लामा सरक हान्जा एभ्रिवेयर गासिबो जोंनिनो मावजोबनाय बिसोरनि जोंनि खाथियाव रिनिकाटा एरियायाव दिनैसिम जोङो मोनसेबो गोदान लामा जानायखौ जों नुवाखै ओरैनो जों गोदो मावनानै थांखानाय ओरैनो बिसोरो गुनायफोरखौल' प्लास्टार होलाबायनाय साइडआव मा होनो रड मा होनो बे साइडआव बारायनायफ्रा बेफोरखौ साफा खालामनानै ओरैनो जास्ट बारायदेरनाय बेफोरबायदिखौ जों नुनो नोंथांनि नोजोराव प्रमद बर'आ खामानि मावाखै खामानि मावथाराखै नुनो मोनाखै जों दिनैसिम जोंनि एरियायाव अमा मासेबो सफैयाखै जों बेखौ नुदों दाउ मासे जोंनि गेजेराव नुवाखै सेल्फ हेल्पनो सोरनोबा फैसा होफैदों जों अमा होबा नोंथांमोना सापर्ट होगोन नामा जे अमा होबा दाउ होबा नोंथाङा बुंदों जे अमा होआखै दाउ होआखै होनना बुंदों नोंथांमोना सापर्ट होगोन नामा अमा जुदि होयोब्ला दाउ जुदि होयोब्ला बिटिसि हिसाबै माबा हिसाबै मा होनो बिटिसि रायजो हिसाबै जाथि जनगोष्ठी बयखौबो जेसे हायो एसेबां डेभेलप खालामगोन बेखौ जों आसा दं जों व्यक्ति बे आरो बिराद गियानि व्यक्ति मोजां मानसि आरो मानसिफोरखौ अनसुंथाइ बिराद होग्रा बे मानसिया बेबायदि नङा गावखौनो आन्दायहोनानै लानानै दिनै जों अलखदाव गोग्लैनो गोनां जाबाय दा ओंखायनो जों बुजिनो लानांगोन रायजो नुवाखै गिबियाव जोङो बे बिटिसि इलेक्सनाव जों नुनो मोन्दों थाखा राननाय माबा राननाय बे थाखा मोननायजोंनो मानसिफ्रा गावखौनो आन्दायहोनानै लानानै दिनै जों अलखदाव गोग्लैनो गोनां जाबाय जानला मोनला सोरनोबा 1 लाख सोरनोबा 2 लाख होखुमानाय आखल आखुखौ जों सुखुवा बसुमतारी आथिखालाव बिथाङा एमपि आरो बिनि जायगायावनो दा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं मा मावनो हानाय जयन्त बसुमतारी नंगौ बे समाव 37 नं सिडली बिधानसभा जे उफ्रा बिसायख'थि जानो गोनां बे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय फोसावदिङा बे समाव सोलिबाय थादों आरो बे समाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों उनसंनाय जों हाबाफारि लादों जे बे ओनसोलनि नैबे सिडली बिधानसभानि ओनसोलाव माबायदि खामानि जागासिनो दं आरो माबायदि सोलिबाय दं आरो बे समाव बिसायख'थि फोसावदिङा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरनिया माबायदि सोलिदों दं बे समाव नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों उनसंनाय हाबाफारियाव नैबे समाव रुनिकाटा ओनसोल बे रुनिकाटा ओनसोलाव दङ आरो रुनिकाटा ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायगोन बिथांमोना मा लुबैदों बिथांमोना मा हास्थायदों आरो बिथांमोना बे ओनसोलनि थाखाय जौगाथायनि बिथिङाव माबायदि खामानि मावजानोखौ लुबैयो बे समाव नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों उनसंनाय हाबाफारिनि गेजेरजों मोनसिगोन बे समाव रुनिकाटा ओनसोलाव दङ थामहिनबा रुनिकाटा हाथाइनि साखाथियाव आं दङ रुनिकाटा ओनसोलनि रायजो राजाफोरजों मोनथिनो थाखाय आखायाव लागोन जे जानो गोनां जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थिया साखाथियावनो दङ बे समाव माबायदि बिजाथिखौ नोंथांमोना लुबैयो जोंनो हारिनि थाखाय जाथिनि थाखाय गुबुन हारिफोरनि थाखाय साननो हाग्रा गियान गोनां जोंनो सासे अनसुला जोंनो लिडारखौ नांगौ बे समाव जोङो बेबायदि जाय बिथां बेबायदिखौ जोङो लुबैदों जोङो सार सुद्दखौ जोङो मोननो हादों बिपिपिएफ हिसाबै जोङो बिथांखौ वेलकाम खालामो जोङो मोजां मोनो आरो आसा खालामदों बिथाङा जोंनि थाखाय जोंनि सब गासै ओनसोलनि थाखाय मोजां हाबाफारिखौ मावगोन होननानै जोङो बिथांनि सायाव आसा आरो भरसा दङ दिनै नोंथांमोना जोंनि गेजेराव फैनानै सोंफैदों जोंनि गेजेराव जोंनि ओनसोलाव जोंनि एरियायाव माबायदि खामानि जादों जायाखै दिनै जोङो नुदों जोंनि मेगनाव नोंथांमोनहा दिनै नुफैबाय जोंनि बाजार एरियायाव जोंनि बाजार एरिया जा नोंथांमोनहा नुफैदों बेखिनिया जोंनि आगैनि रुनिकाटा बाजार गासिबो जोंनिनो मावजोबनाय जोंनि बिपिएफ पार्टिनिनो मावनाय लामा सरक हान्जा एभ्रिवेयर गासिबो जोंनिनो मावजोबनाय बिसोरनि जोंनि खाथियाव रिनिकाटा एरियायाव दिनैसिम जोङो मोनसेबो गोदान लामा जानायखौ जों नुवाखै ओरैनो जों गोदो मावनानै थांखानाय ओरैनो बिसोरो गुनायफोरखौल' प्लास्टार होलाबायनाय साइडआव मा होनो रड मा होनो बे साइडआव बारायनायफ्रा बेफोरखौ साफा खालामनानै ओरैनो जास्ट बारायदेरनाय बेफोरबायदिखौ जों नुनो नोंथांनि नोजोराव प्रमद बर'आ खामानि मावथाराखै नुनो मोनाखै जों दिनैसिम जोंनि एरियायाव अमा मासेबो सफैयाखै जों बेखौ नुदों दाउ मासे जोंनि गेजेराव नुवाखै सेल्फ हेल्पनो सोरनोबा फैसा होफैदों जों अमा होबा नोंथांमोना सापर्ट होगोन नामा जे अमा होबा दाउ होबा नोंथाङा बुंदों जे अमा होआखै दाउ होआखै होनना बुंदों नोंथांमोना सापर्ट होगोन नामा अमा जुदि होयोब्ला दाउ जुदि होयोब्ला नङा बे मालाबा जानो हाया जों अमा दाउनि मिसनखौ जोंनो नाङा जों लाजिदोंसो बिथांमोननि बे अमा मिसन जोंनो लाबोनाय दाउ लाबोनाय जों बेखौ जोंनो नाङा मालाबाबो जों बेजों दाउनि मिसनजों जोङो अमानि मिसनजों जों बुरखाय जाया बेजों जोङो फिसा फिसौ जों जेबो उन्नति खालामनो हाया जोंनो नांगौ जाबायदि लिडार गासिबो हारि माहारिखौ अनग्रा समान नोजोरै नायग्रा जोंनो बेबायदि लिडारखौ जोंनो नांगौ
नंगौ बिथांनिफ्राय आं मोनथिदों आरोबाव मोनथिगोन जे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों उनसंनाय हाबाफारि बे हाबाफारिया दङ आंनि बे समाव रुनिकाटा जे ओनसोल बा रुनिकाटानि थागिबि रायजो राजाफोरजों सावरायदों जे बिथांमोना मा लुबैयो सोरबायदि बिजाथिखौ बिथांमोना हास्थायदों बे समाव मोनथिनो थाखाय आरोबाव नाजागोन मा बुंगोन बे समाव जिहेतु बिसायख'थिया उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ BUPPLनिफ्राय नायोबा निर्मल कुमार ब्रह्म आरो गुबुन फारसेजों जुदि BPMनिफ्राय जुदि नोजोर होयोब्ला बिथां सुद्ध बसुमतारी आरो गुबुन फारसे नोजोर होयोबा सन्जय बसुमतारी बिथांमोना दङ मा बुंगोन बे समाव बिजाथिखौ सोरखौ लुबैयो खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम जोंनोथ' चारिय'फाले डेभेलप खालामग्रा लिडारसो नांगौ जेरै हाग्रामा महिलारि सार खाम्फा बरगयारि सार चन्दन ब्रह्ममोन बायदि जेरै जोंना BPA बा बेखौनो सायख'नानै बेखौनो नोजोर होनानै सुद्ध सारखौ सायख'नाय जादों आरो बेसेबां आसाबादि दा मा मिजिं दङ जिहेतु गोलाव नैबे समाव बारा गोबाव गैला बिसायख'थि देरहाखांनायनि उनाव नोंथांमोना जुदि सुद्ध बसुमतारिया जुदि देरहायो बे देरहाखांनायनि उनाव खावसेल' बा खावसे बोसोरल' बे समाव बिथाङा बिजाथि महरै थागोन थामहिनबा बिथाङा देरहालांनानै MLA महरै जागोन मा आसा दं मा मिजिं लादों मिजिं आसायाथ' जेरैबायदि डेभेलप जानांगौ जोंहा बेबायदि आसा दं जोंना पार्सनेलि नङा BTC हिसाबै माबा हिसाबै मा होनो BTC रायजो हिसाबै जाथि जनगोष्ठी बयखौबो जेसे हायो एसेबां डेभेलप खालामगोन बेखौ जों आसा दं नंगौ बिथांनिफ्राय आं मोनथिदों जे बिथाङा बुंथिदों जे जौगानोफ्राय फारफ्रोमबो बिथिंजों जौगानो थाखाय आरो समान मोनथाय समान जौगाथायनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय बिथांमोना सुद्ध बसुमतारी बिथांखौ लुबैदों होननानै बुंथिदों आरोबाव मिथिनो थाखाय आखायाव लागोन जोंनो सासे गागि दैदेनगिरि दङ बिथांनिफ्राय मिन्थिगोन आदै मा बुंगोन बे समाव जिहेतु उफ्रा बिसायख'थिया जानो थांगासिनो दं बारा सम गैला दा बे समाव मा बुंगोन आंथ' दा सान्दों दा जा उफ्रा बिसायख'थियाव दे जा सासे बिजाथि मोन्दों खोब गोजोनथाव मोन्दों माबोरै होनबा बे आगोलनिफ्रायनो खाथि बोखानाय आंनो नुदों आंनि बयससिम बिसोरथ' उन्दै ना बे गोदोनिफ्राय एबसुनिफ्राय खाथि बोखादों मानो बे खाथि बिराद गोरों बेक्ति बे आरो बिराद गियानि बेक्ति मोजां मानसि आरो मानसिफोरखौ अनसुंथाइ बिराद होग्रा बे मानसिया बेबायदि नङा बे जेरै आङो बे फैबायबा जुदि जों देरहाखागोन बे देरहानाय बे देर बोसोरनि गेजेराव नङा होमबा देर बोसोराव जा मावनो पावार मोनगोन बेखौ फुरा रायजोखौ लानानै बे मावगोन बे हारसिं बेक्तिगत मावा ओरैबायदि किलार मानसिखा ओरैबायदि मोजां मानसि सुद्ध बेवहाय जुदि नोजोर होयोब्ला जों स्टेटखौ नोजोर होयोब्ला बा आसामनि जिखिनि बिसायख'थि जागोन बा थामहिनबा बे समाव सरकार सालायबाय दं NDAआव बेवहाय कंग्रेस दङ आरो गुबुन फारसेजों नोङो नोजोर होयोब्ला जोङो बेवहाय जुजिनाया कंग्रेस जाबाय आरो गुबुन फारसेजों NDA एलायन्स जुदि जों बुङोब्ला बे समाव दासान्दि जेनेबा बे समाव BJP आरो AGP आरो UPPLआ एलायन्स दङ बे समाव दा एलायन्स थानाय हिसाबाव बे समाव नोंथांमोना बेसेबां आसाबादि बा खामानि मावनो हागोन हाया बेसेबां आसा बिथांमोनाथ' बयहाबो अधिकार हिसाबै पार्टि हिसाबै गसंदों खिन्थु एफाराव जोंनाव बे खोख्लैनो हाया जोंनाव मानो जोंहा BPFआ फुरा बे जों आसा दं आरो बे देरहागोन गोरिब एसे नङाबा बेनोथ' गैयाब्लाबो 12-13 हाजारनि खमै जों बांसिन याव बारा मोनहैगोन आरो मा मावजानो लुबैयो नोंथांमोननि एरियानि थाखाय एरियायाव दा 1.5 बोसोराव मा मावनांगौथ' जा हायो मावगोन जों सानलायलायनानै मावनांगौथ' अनेक जोंहा मावनांगौ दङ बा बाजार हाथाय बे एरियायाव बबेबा माबा नांगोन बाजारनि न' नांगोन नानानथानि गैयैफोरनोबो एसे अनसुंथाइ जुदि होनो हाया आसोल सरकाराथ' बेनोथ' सोरबा माहाजोनाव माहाजोन जाबाथ' बे सरकार नङाना आसोल गरिब गुन्द्रा गासैबो नायग्राखौसो जों सरकार होननानै बेखौ मानिनाय जागोन दानि सरकाराथ' मोनबो मावाखै गैया खुगाल' खालि उमुक मावदों मा मावजानो लुबैयो रुनिकाटा ओनसोलनि थाखाय रुनिकाटाथ' मावनांगौआथ' मेरला दं अनेक बान्दो जाम्फै दंग मेरला दङ खिन्थु आगोलनि सरकारा डिपुटि सार दंमोन ना जायनि फलाव उइदाउट बाय सेंसन जायाबालाय खुनु बिराद गिदिर जोंनाव सुइस गेट बानायना होदों बे सुइस नोंनि आमोलाव बानायदो उमुक सार लोगो बिनि आगोल मावनानै बिनि आधा थांनानैसो टेन्डार खालामनानै थेवबो फुल दा जों बिदि गायगासिनो दं आरो बे सार होननानै ब्लक बानायना दं ब्लकबो बानायना दं फुरा मोनबाय कलेजाबो बानायदों गाव सासे बादों कलेजा नङा सबां कलेज बे सारानो BPFनि पार्टियावनो मोनजोबनाय मोनबोथ' गैया आरो दा मावनांगौ दङ जोंहा दा बेसा फैदों दा सरकारनि जाय माबा फोरोंगिरिफोर दाबो सरकारि जायाखै
खोथाल' होनदों सरकारि जागोन जिहेतु MLA बिथां बारग' MLA आथिखालाव MP जाबाय बिथाङा नोंथांमोननि थाखाय जाखिनि खावसे 3 बोसोर हमना ला बेवहाय मा मावनाय नोंथांमोननि थाखाय जौगाथायनि थाखाय थामहिनबा नैबे ओनसोलनि थाखाय सिडलिबासिनि थाखाय मा मावनाय जयन्त बसुमतारी आथिखालाव बिथाङा MPR बिनि जायगायावनो दा उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं मा मावनो हानाय जयन्त बसुमतारिया बेखौथ' आं होननो हायो फुरा स्पस्ट' बे जेसेबां मोन्दों दाबो मोनसेबो बिनि मावनायनि जों नुवाखै खिन्थु आंजोंनो आगोलाव अनेक मावबोदों सिनाय जाना बेरेंगावबो सिनायो खिन्थु बिसोर मावाखै खुगाल' आं दाबो लोगो मा स्पस्ट' बिजों नांलायनो हायो बुंनो हायो सोर फंबाय गोजा आङो आदा होनो 100 फेरेंगावखौ दाबो होननो हायो आं बे आगोलाव आं जेब्ला साहित्य सभानि प्रेसिडेन्टब्ला बे डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टमोन होमब्ला बाय समानो आदा मा मावनो दे बर'फ्रा देर जाबाय दाथ' गैया उल्थासो बिनि खोथायाथ' उल्थासो खालि उल्था गावदों जयन्तआबोथ' गैया नुवाखै आं दाबो नुबाथ' होननो हासिगौमोन थिग जाबाय फंबाय होननानै गैया बेबो जिर' बसुमतारी नोंथाङा मदद होदों बेसेबां आसाबादि एखे 100% आसा ओरै किलारखा जेखौ थिनगौ बे हागौखौ मावगोन बे सानलायनानै हारसिंनि बुरा जोङो बे 1.5 बोसोराव गैयाब्लाबो जा बेखौ सानलाय लानानै एखे फुल बे मावगोन बे एखे फुरा आंनि बुंनायल' राव नङा बयजोंबो रायजो राजाजोंबो बयजोंबो बे सानलायनाय बेहा ओरैबायदि हारसिङै खुनु दिन बे मावा स्पस्थ'खा आरो ओरैबायदि मोजांखा आरो गोरों बेक्तिखा बे साख्रि मोनबोआखै बेंक मेनेजार बे खिन्थु बियो अनेक मावबोनाय मानसि आरो एबसुआव मावबोदों अनेक मावबोना फैनाय बे बुस्थु दं ओरैबायदि मोजां मानसि साथामनि गेजेराव नोंथाङा साबसिनखौ सोरखौ सानो जेरै 3 दङ निर्मल कुमार दङ सन्जीब दङ आरो गुबुन फारसे साबसिनाथ' जोंहा नैबेखौनो दानिखौनो सुद्द सारानो एक नम्बर ओरैबायदि मोजां सिदाखा किलारखा रायजो राजाजों किलार बिसोरजोंबो रायज्लायगोन बैयावबो हाबगोन आरो सोरबा गावनि दङब्ला जा एसे दंबाबो जा हायो बे अबावबा अनसुंथाइखौबो ओरैब्लाबो होखाग्रा मानसिखा दाल' नङा आंनिल' खोथा नङा दस्रा बे खाथि मानसिया बेखौ बुंगोन एखे किलारखा बेखौ आं स्पस्ट' बुंबाय नंगौ बिथांनिफ्राय आङो मोनथिबाय जे बे समाव बिथांमोना फोरमायथिदों जे सुद्द बसुमतारीखौ बिथांमोननि ओनसोलनि रायजो राजाफोरा बा रुनियाखाथिया हालामनि रायजो राजाफोरा फोरमायथिदों जे बिथांखौ बिजाथि महराव मोजां मोनदों आरो बिथांनो भट होगोन होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरोबाव मिथिनो थाखाय आखायाव लागोन जे बे समाव मा बुंगोन बे समाव जिहेतु उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दं 3 बिजाथि दङ निर्मल दङ सन्जीब दङ आरो गुबुन फारसे दं सुद्द दङ सोरखौ लुबैयो खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम गिबियावनो आं बुंनो सानबाय 3 केन्डिडेटनि गेजेराव दा आङो BPFआव दं हिसाबै जाय बिथाङा BPFआव केन्डिडेट ओंखारदों बे बिथांखौनो आङो आंनि गोसो गोरबोजों मोजां मोनो बे बिथाङानो जेब्लाबो देरहानांगौ देरहासार जालांनांगौ जोंनि BTCआ सिगांनिफ्राय जेरै डेभेलप खालामदों जोंनि BTC ओनसोलाव बे माबाया जोंना फैफिनजोबनांगौ डेभेलपआ गासिबो जों बेफोरबायदि जानला मोनला सोरनोबा 1 लाख सोरनोबा 2 लाख होखुमानाय आखल आखुखौ जों सुखुवा जोंना रायजो राजा गासिबो मोनजोबनांगौ समाननो बेफोरखौ जोङो बोसोरसेनि उनाव बिदिनो बारायलांबाय थानांगौ फोसाबलांबाय थानांगौ गिबियाव माखासे गोरोन्थि जादोंब्लाबो जों फोसाबलांबाय थानांगौ बेफोरखौ खिन्थु जों बे आखाइ सोरनोबा 500 1000 होनानै भटार बुथुमनायखौ जों मोजां मोना बायदों नामा बिथांमोना जे गुबुन बेरेखा दोलोफोरा बायदों नामा जे भटार्सफोरखौ फैसा होनानै बायदों नामा दाथ' जों नुवाखै गिबियाव जोङो बे BTC इलेक्सनाव जों नुनो मोन्दों थाखा राननाय माबा राननाय बे थाखा मोननायजोंनो मानसिफ्रा गावखौनो आन्दायहोनानै लानानै दिनै जों अलखदाव गोग्लैनो गोनां जाबाय दा ओंखायनो जों बुजिनो लानांगोन रायजो राजाफ्राबो साननांगोन जों मा जानांखो बे अलखद समाव जों साननो रोङाबा आरो बर' जाथियानो आरो बर' जाथिजों लोगोसे गासिबो हारि माहारियानो गोदोलांगोन होननानै आं बेखौ रोखायै बुंनो हाबाय बे समाव नोंथाङा सोरखौ बांसिन भट मोनगोन होननानै सानो आंनि गोसो गोरबोजों सानदों इसोरा आशीर्बाद होथों जोंहा बिथां सुद्द कुमार बसुमतारियानो देरहासार जानांगौ बा जयजुक्त जानांगौ आरो जोंनि BTCआ गोरा जाफिननो हानांगौ बे समाव बिथाङा नोंथांमोननि थाखाय बा नोंथांमोननि एरियानि थाखाय मा खामानि मावजानोखौ लुबैयो एसे रायजो हिसाबाव खामानिया बेनो दा नुनो मोन्दों बाहेरानिफ्राय फैनानै कन्ट्राक्ट मावफैदों गुबुन जाथियासो
रोखायै जों नुगासिनो दङ नाथाय गिबियाव सिगाङाव जोंनो बुरै मानसिबाबो आंनो कन्ट्राक्टबो मावनो मोन्दोंमोन दा बेफोरखौ जों नुनोनो मोना आसनालागै हिनजाव मानसि मावनो मोननो हौवायानो मावनो मोनाखै माथो दाबो गोजान गोजाननि अबेबा बेंगलनि गुवाहाटिनि नैबे आंनिनो जोनोम जायगा खज'बारि गामि बावहाय ICDSनि अफिस लुदों बावहाय जोंनि एलेखानि कन्ट्राक्टर गैया गासिबो गुवाहाटिनिफ्राय फैनायजोब अब्ला जों दुखु मोना नामा जोंहा मेगन गैया नामा जों बिमा हारिसो बिमाफ्रा मेगनजों नुनानै जों दुखु मोनदों दा ओंखायनो जों रोखायै जों बुंबाय आङो BTCआ फैफिननांगौ BTCआ जोंना गोरा जानांगौ देरहासार जानांगौ आं जानला मोनलाखौ बुंनो थाङा जायगानि थाखाय जोंनि जायगायावथ' अभाबा मा बान्दो मावनांगौ बबेबा स्कुल कलेज नांगौ गोबां लेखा गोरों दंसै जोंनि एलेखायाव दा बे साथ्र साथ्रिफ्रा जाहाथे साख्रि बाख्रियाव थिसनजानो हायो दा बेखौ जों आसा खालामदों दा मेगनजों नुनो मोन्दों साख्रि बाख्रि खिने आंनि फिसाबाबो मोनाखै सोरबाबो मोनाखै आंनि फिसानि बादैबो दस्रायाबो मोनाखै दिनै मानि थाखाय बेंगालर थांनांदों मानो बोजों बोजों बेरायनांदों आंनि फिसायाबो बिदिनो जानांदों दुखुथिया जोङो बर' जाथिया दा जों बर'आनो बे बड'लेण्डआव थानानै बेबायदि दुखु सैनांगौब्ला आरो अयन' हारिखौथ' मा होनबावनो बिथांमोनहाथ' बुंनोबो हाला अयन' जाथिया जों दा बर' हिसाबै जोङो गावजों गाव थाट्टा होलायनाय बुंलायनाय बे दङ आरोखि आं लुबैदों आंनि गोसो गोरबोजों सुद्दखौनो देरहाजानो लुबैदों आरो BTCआ गोख्रों हाबा मावफिननो मोननांगौ जोंना नाथाय MLAसो बिथाङा BTCनि नङा MLA जाग्रोगोन आरो फैगोन बोसोरावथ' BTC इलेक्सन जागोन ना जोंहा MLAखौ सायख'नानै लाखानो हायोब्ला बै BTC इलेक्सनाव जोंहा गोरा जाहैनो हायो दा MLAबो गैया MPबो गैया रावबो गैयाबा MCLAबो गैयाबा जोंहा लोरबां जायोना सोरखौ लानानै जों गोरा जागोन बेखौ जों साननो गोनां ओंखायनो रायजो राजाफोरखौ आं जाजानो लुबैदों जे जोंहा बे सुद्द कुमार बसुमतारीखौनो देरहासार जाहोनानै जाहाथे जों बयबो गोरा जानो हायो नंगौ बिथांनिफ्राय आं मोनथिबाय जे बे समाव नैबे रुनिकाटा हालामनि जे रायजो राजाफोरा जे मा लुबैदों थारैनो बिथांमोना सोरबायदि बिजाथिखौ बिथांमोना फैबाय थानाय जे उफ्रा बिसायख'थि बे बिसायख'थियाव मोजां दैदेनगिरि आरो मोजाङै बिथांमोना भट होनो थाखाय थियारि जादों बे समाव बिथांमोननिफ्राय मोनथिबाय बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जे उनसंनाय हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों नैबे समाव आं रुनिकाटा हालामनिफ्राय नोंथांमोननो बिथांमोननि जे बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय गोजोन्थों।